ओमफ्राय जोंहा दिनैनि भिडिअ बानायसो एसे दे सावरायदो लोगोफोरजों सुता दादी नाला हमारे वीडियो શું કરવાનું મારી वीडियो ઉતારે છે મોબાઈલમાં हेलो लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआवहाय फिन खनसे बयखौबो बरायबाय दिनैनि गोदान ब्लगावहाय ओमफ्राय जोङो दिनै जोंनि रुमनि बाहेरायाव दंफैयो ओमफ्राय सासे गोदान लोगो फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बियो नै सेन्देल लानो फैदों आरो इयावहाय सेन्देल नायबाय दङ जेनेबा आलासिया लोगोफोर अबेनि होनदोंमोनलाय ओइ अलप कय दे कट कयसैलै आसाम धेमाजि गगामुख ओमफ्राय जोङो साम'सा जानो फैदों आरोना ओमफ्राय सुरिया दिनै साम'सा जानो लुबैदों ओमफ्राय साम'सा जानो फैदों जोंना गोदान आलासिया ओमफ्राय आलासिनोसो लोंहोनांगौ आलासियासो लोंहोबाय जोंखौ बिसोरो जोंखौ ओरैबायदि नायो आरोना लोगोफोर आसामनिबाथाय गल' गथ' नायनाय माबायदि नायदों माने बिसोरो बिदि बारा भिडिअ बानायनायखौ बुजिया आरो इउटुबावहाय होयो ना मायो ओमफ्राय बिराद नायदो ओमफ्राय आंनो ससमा गाननाय बुरि माबायदि थादों ओइ नों लावथि लाना बुनो नागिरदोंमोन आंखौ सुताया दादी सुतायो नायला તમારી वीडियो શું કરવાનું મારી वीडियो ઉતારે છે મોબાઈલમાં এবার কিমান বছর থাকিব 3 বছর लोगोफोर जोंहा गोदान आलासिया बेनोमोन सिगां मावनानै थांखानायमोन आरोना बियो ओमफ्राय इयाव फैफिनबाय आरोना बिथाङा धेमाजि गगामुखनि लोगोफोर फाइनालि लोगोफोर जोङो दखाननिफ्राय ओंखारबाय दायो सिगाङाव जोङो साम'सा जानो थांबावगोन सुरिया ओमफ्राय साम'सा जानो लेंबोदोंलै दिनै लोगोफोर ओमफ्राय साम'सा जानो थांबाय दं नै जा नायदो ओमफ्राय जों फैबाथाय ओरैबायदि नायो आरोना बिसोरो ओमफ्राय माने जोंखौ चाइनिज बायदि नुयो जाहैदों लोगोफोर बिसोरो ना जोंनि आसामनि मानसिफोरखौ ओमफ्राय बिसोरनि गुजराती जोंनि आसामनि ओमफ्राय एकदम मिलायाना बिसोरथ' गोसोम गोसोमसो लोगोफोर ओमफ्राय जोंखौ चाइना बायदि नुयोनो ओमफ्राय जोंखौ चाइना होननानै जाहैदावो आरोना ओमफ्राय केम छ भाई सारू छे आबानो से वीडियो में डांस करवा नायदो बासिग्राया साम'सायानो गैया दा बबेखौ जागोन जादो ओमफ्राय नैबेखौ एथ' क्या बोलता है एथ' बाटाका पुरी माने आलुनि पुरी आरोना लोगोफोर आलु पुरी आरो एथ' गटा माने पकरिखौ गटा होनना बुङो गुजरातनि मानसिफ्रा ओमफ्राय दा मोननैखौबो लादो ओमफ्राय नैबे एथ' कि कय हा नोंनि जानायनि प्रग्रामा बेनोमोन आरोना लोगोफोर जादिनि जाखांबाय लोगोफोर नैबे दखान नुदोंना लोगोफोर नैबे दखानावहाय ओरैबायदि सेल जायो मेथाइआ माने जिरनखौनो मोनखाया हरग्राया ओरैबायदि सेल जायो लोगोफोर सानसेयावनो खमबाबो 15-16 हाजार खामायो खोमा सानसेयाव सुरियालाय मा रायलायखोब्रा गुजराती लोगोफोरजोंलाय जोंनि मेडिकेलनि गेटआ बेनो आरोना बेजोंनो एन्टार जायो पेसेन्टफ्रा ओमफ्राय दा जोङो सिङाव हाबलांगोन नोंसोरनोबो देखायगोन आरो नायनो हागोन सोरबो जोङो दायो गेटनिफ्राय थांबाय दं नैबे गेटआवहाय जों जिरायो आंना दाहाय नाइटआव नांगोन आरोना डिउटिया बेयावहाय ओमफ्राय बेयावनो जिरायनांगौ आरो लोगोफोर नै दायो जोङो सिङावहाय एन्टार जाबाय ओमफ्राय स्टाफफ्राबो सुथि जानानै माने फैबाय दं आरो न'आव थांबाय दं बे बासआ माने जोंनि मेडिकेलनिनो बास आरो माने स्टाफ माने बर'दासिम थाङो आरो बर'दा स्टेसनसिम फ्रि माने ओइहाय लारि गोजा गुफुर गाननानै जिरायनायफ्रा स्टुडेन्ट गोजा ओमफ्राय बासाव थांगोन आरो बिसोरो लोगोफोर माबायदि बिरबार जादों नै लोगोफोर मानसिफ्रा ओमफ्राय नै जोंना बिहावसोआ ओइयो माबानिहा लोगोफोर बिहारनि इयो बोराया मानसिफ्रा एकदम होंगो दोंगो जायगा सेलायदों गारि गाखोनो ओमफ्राय लोगोफोर आं दा फैयै जोंनि गेस्ट हाउसनि गार्डेनाव दंफैयो ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जासिगोन दिनैनि भिडिअआवहाय एसे फांफुंसो रायलायनाय जाबाय लोगोफोर बारा मोजां रायलायनाय जायासै थेवबो गाज्रि मोननांला लोगोफोर भिडिअखौ नायनानैहाय मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामहरबानो जाबाय जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो बाय बाय लोगोफोर